Hi guys, Hi guys, welcome to welcome to my YouTube channel. my local channel. Subscribe to my YouTube channel. YouTube channel. Dân हाथायाव थांनो नागिरदों जों हाथायाव थांनो नागिरदों मथुराव जों मेथाइ जानोसै मेथाइ जानोसै मेथाइ जाना फैनोसै आंजों मामाजों आंजों बाबाजों ना जों हाथायाव थांगोन आरोना आरो आबैबो आरोना जों दा ओंखारबाय आरोना जारौ जों हाथायाव थांसिगोन आरोना सानैजों थांगोन ना मेथाइ जानोसै ना बामबाब्रा जाबाय जोंनि स्कुल आरोना टें टें नों बहा थांगोन हा मथुराव मा लायगोन मा लायगोन आसान लागोन नोङो बायबाय गोदान बायनोसै आरोना गोदान बायनोसै आरोना जोंना मथुराव दावदै जानोसै ना स्टेट तामिलनाडु जों दा थांगासिनो मथुराव सुनिबार बाजार जानो लामायानो आरोना मथुर त्रिपुर तामिलनाडु नारेंखल बागान नायनो बिराद नारेंखल जों नारेंखल बिराद नारेंखल बागान दंसै ना जारौ ना जारौ बे मा गारि इयो मा गारि मा नाम गारि नामा बे गारि मारुति होनलाय मारुति टेक्सि होन जारौ नों मा जानाय गिदिर जाखो हा मा जानाय ओमफ्राय मा जानाय मा हाथायाव मा जागोन दा हाथायाव मा जागोन ओमफ्राय बेदरबो मेथाइबो जागोन नोङो साहाबो लोंदो थांगासिनो आरोना हाथाय मोनथारसिगोन दा हाथाय मोनफैबाय जारौ नै नायदो हाथाय मोनफैयोना जों मेथाइ जानोसै ना हाथाय मोनफैबाय होनबा ना हाथायाव बेनो आरोना तामिलनाडुनि बाजारा लकेल बाजार मथुर एरियानि कलेज ना होनोथ' आरो बिलाथि लादों आरोना जारौ बिलाथि 10 थाखाल' केजि ताकालि होनो आरोना तामिलाव हा udah basi सेरनैया बारबायसो बियो 2 केजि 2 केजि बेलाथियानो अखा मोजां 10 थाखायाव मोनो बेलाथिखौ केजियाव
तामिलनाडुआव मोजां गोसोबादि जा आंगायलायनाय बाजार बानलुखौ जाबा जानायनासो लानांगौ दखानि बाजार 15 थाखानि 10 थाखा हरदो बेसेबां हरदो गोराखौनो ला भेंडी ले एवला भेंडी बानलु वाला 10 रुपया के कुरेंगे पत्रिका बा इना पेरिस इदने नल्ला रे इंद मारकी नल्ला bisa sakit ya katakan peta Tamil kita jadi soli juga gasibe jadi Tamilnadoआव dong bazar जाफैदों ओंखायनो Tamil रायलायनाय जादों आरोना रोंसाबो आरो एसे एनै गावनि आन्था आसान लांसै आसान लायसै anak saja asan lain arna asan bayi nanti ada mereka di pasar asan tuh kan subuh ba ini asan lansi dah malah sisan sedang botol ni sini sampai las lakan bi mau keluar ni pun lalu bukan lagi. Tidak ulah. Ini dia. Bisa kau telah. Asan kira duka. Asan laber na. Mendi. Ulah dah. Nah. 20 rupiah no. Bisa kan eh. Nak. Tumpah sale lana pedi. Asan kan mina asan labe mati. Asan kan genda aja nggak. Melihat ini asan kira tuh pati anjar gitu kan. So finally guys, sing rumah muncul net na sing saya dah sing mana boleh lebar na, start mana baik. Bazar kau bisa berjalan apa kawan mana kau dekne akhirnya jangan tension dekne guys ni. Jangan berjalan apa kawan malah apa kita menjamu yang sedang orang lah dengar na. Ini gila kah? Akan sekarang rumah jebah. Manfaat na, ini ada jeng ni saya. Tamilnadu जायगा ni sekolah na, jeng sekolah thaya ni sekolah kaman mawar ni jeng ni jabai angin hijau. Jeng jaga mana sekolah ni. Mama menjaga jaro, mama menjaga. Mithai. Nai ni mithai kau mana baca? Nai ni. Bikun lah bay. Hah? Kun jangan share na. Juice lah juice. Juice leng share na. Hacu. Ampai, nengna asana baca. Hah? Asam kan nggak kan nggak? Muneau. Asam kan cina. Nai macam ni. Asan kula kan share na. Nengkan genda. Sampai nang lah deh. Asam ku sampai bay thai mati. Sampai nang lah deh. Hacu. Zadang. Ada. Mithai ku zadang dek ke zadang na. Mama thai ni dia. Mana thai ya? Nai. Mani bra.
सोमलि थासुमलिनि मेथाइनि आरो ना इयो जानो गोथाव आरो लोंबाय गोथाव Cepat nalar gitu. pernah ya kak நல்லா இருக்கு super ha so guys नोंथांमोना सबखौबो नुजोब्बाय नङासै तामिलनाडु जायगानि मा होनो बाजारखौबो नुबाय तामिलनाडु जायगानि भाषाखौ एसे एनैबाबो खोनाबाय बारा रोङा आरोना रोंनायालाय बिदिनो गावनि आन्था एसे सलिसाबनो आन्था रोङो आरोना फुरा जाखायो 100आव 50%खौ रोङा आरो रोंनाया दा तामिलखौ ओमफ्राय दा बिदिनो एसे एनै गावनि थाखाय रोंनायाथ' रोंखानांगौ नङा होमबा दा नोंथांमोना बाजारखौबो नुबाय तामिलनाडु जायगाखौ एसे नुबाय दा आङो आंनि ब्लगाव आं गोदानसो आरोना आंनि बे एसपि ब्लगाव नोंथांमोना आंनि एसपि ब्लगखौ एसे नायनानै लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे आरो बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय आरोना नोंथांमोना नायनानैल' दा थाङा आरोना साबस्क्राइब खालामना हो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लाइक खालामनानै शेयार खालामना होबानो जाबाय आरोना स' लोगोफोर बेनोसै दिनैनि आंनि भिडिअ'आ नोंथांमोना मोजां नुदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ